हाय लोगोफोर, गुड मर्निं। आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै सुनिबार, बाबुखौ बिफाया लांदों स्कुलाव। दायो आङो बाजैनि दखानाव थांनो नागिरदों। बाजैनि दखानखौबो नोंथांमोननो देखायनोसै दिनै। एसे गोबाव जाबाय आरो बैसागो दानावनो लानाय। ओमफ्राय आं माने बाबुनि न'आव गाननाय पेन्ट लायनो नागिरदों आरो हाफ पेन्ट। जि सान्दुं गोसा साथा लानो गोनां जादों। साथा गिदिरा आंनिया। ओमफ्राय सान्दुंआ ओरैबायदि गोसा, बेखिनियावसो माने साया दङ। दाथ' साया मोननाय नङा, बेनिखायनो लादों आरो साथाखौ। मोनफैबाय बाजैनि दखानाव, नै बेनो बाजैया। ओमफ्राय आइया नै थाव लांनो फैदों खोमा ना आइ? नै मामा दङ, सनाफोरबो दङ। ओमफ्राय नै आरो सबानो दङ, सब बुस्थुखौनो लाखिदों। तेजपात, लिसु। लिसुआनो इया गिदिरलायनायसो जाबाय। ओमफ्राय फिथाबो बनायो, सेल फिथा बनायो, आसान फिथा बोखारना होलायो। नै आसान फिथा फानदों बाजैया, जि गोथाव नेपालि फिथा। नेपालि बाजैया नेपालि फिथा बानायदों। ओमफ्राय थिं सिंग्रा बानायबाय थादों आरो ना। सिंग्रा बानायदों? सिंग्रा बानायबाय थादों, नुवाखैना सिंग्राखौ? ओइ मोननै जादों दासो। आंनि नेपालि बाजैया। सबखौबो रोंगौ बियो। पेन लांनिया आं बाबुनि न' गाननाय। आइया थबाय था, आं दायो लासै थांगोन। बाजार खालामखांबाय, बाबुनि पेन लाबाय, आरो नै आगरबाती लाबाय, आरो बिदिनो लानोसै। आसान फिथा लाबाय। थांसै। बाय बाय। जोंहानि बाबुखौ आइ लाहानाव दोनहैसिगोन, दा बिफाया दोनहैगोन आरो। ओमफ्राय दा बाबुनि जिफोरखौ पेकिं खालामनो नागिरदों, आरो बिजाबफोरखौबो माने सब बुस्थुखौनो आरो बाबुनि फुरा 1 इयार थासिगोन आरो आइलाहानाव। आइलाहानिफ्रायनो स्कुलाव थांसिगोन, बिथिंनिफ्रायनो माने इ रिक्सा हमबाय गांसे। बिथिंजाय माने खाथिबो जायो नालाय एसे, स्कुटिजों 10 मिनिट एसे बारा लायो आरो 15 मिनिटसो दङ। आरो इ रिक्साजों आधा घन्टासो लागोन। बिनिफ्रायनो थांसिगोन आरो इ रिक्सा हमबाय। ओमफ्राय दा बिफाया दोनहैसिगोन, जिफोरखौ पेकिं खालामनोसै। नै बाबु आथिं फाय। आंखौ गारनानै थांसिगोन आइ। सनाया आंखौ गारनानै थांसिगोन नै। फन खालामगोन ना खालामा आंखौ? मबाइल लांगोन बाबुआ गंसे। ओजोंहायबो मबाइल दङ, आइनिबो दङ, बाबानिबो दङ। थेवब्लाबो बाबुनिखौ लांसिगोन आरो ओजोंहाय। ओमफ्राय भिडिअ कल खालामनांगोन नालाय। आंहा माने स्कुटि सालायनो हायि एसे प्रब्लेम जाना दङ आरो, बिनिखायनो जोंहाय दोनहैनो नागिरदों। माब्लाबा माने बिफाया फैबा लायगोन न'आवबो। ओमफ्राय दा बाबुआथ' गाहामसो मोनदों। बाबुआथ' बुंदों ओजोंहाय थाबा आङो बेयाव फैनोनो बागोनसो होननानै, जि गाहाम मोनो माने बिबिलांहानाव थानो बाबुआ। दा आंखौबो बावसिगोनसो नामा, आंसो हारसिं जागोन। बेखिनिया बाबुनि गोजा। ओमफ्राय पेना, नै न'आव गाननाय पेना।
बिबु गांसे ना बिबु गांसे स्पर्टिं मान गोदान अन्थाव कमियो बाबुनि न'आव गाननाय स्पर्टिंआ 12 खानसे दङ आरो बेबायदि स्पर्टिं गोजा माने न'आवबो बायनाय जायो आरो न'नि मानसिफोराबो बिमानै सबानो होयो माने बाबुनो सबानो होयो आरो दोङो आरो मुवा दोङो बेखौबो टिउसनाव गानदे गानालासिनो थानाङा एकदम फिसा जालांगोन गारनो बसना होनो बाबुनि बेग पेकिं जाबाय नै बेखिनिया माने बाबुनि ड्रेसानो गोजा दङ स्कुल ड्रेस न'आव गाननाय ड्रेस टिउसनाव गाननाय ड्रेस बिदिनो आरो स्पर्टिंफोरखौ एसे माखासेयानो हरबाय न'आव दोनबाबो फिसा जाना थागोन नालाय बेयावनो माने जोमबाय थाबासो नहलेबा गोदानैनो थायो फिसा जानानै ओमफ्राय बाबाया थांनो ओंखारबाय आतालाहानाव जुलाइआव फैसिगोन गरम बन्दआव बे साननैसो फैथ'ला आरो एग्जामाबो जासिगोन ना ओमफ्राय नै हासबेन्डआ दोनहैसिगोन बेगखौ गेजेराव ला गोग्लैगोन जायनि ससमाखौ लाग्रोदो गोलैया बागना दे आं बाराखौ दा आं बुगिनो माथो होना थां आं बारायाव दङ जोङो दां फायनो मोजां फराय दे बादे बागना दे बुरि दे बादे मोजां फराय मोना मोनानि बुरि खस्थ' मोनगोन आबै तर हंकालाय बिदे दा बाय बाबा दिनै आंनि हासबेन्डआबो थांसिगोन नै गारना थांजोब्बाय गासिबो हेलमेटलाय हेलमेटआवलाय नै बेयाव दोनहैगोन सोराङा दासो बाय सिरिया दङ मैया बाबुआ थांबाय दिनै हासबेन्डआ थांबाय बाबुआबोथ' माने बोसोरसेनि थाखाय थांबाय आरो बिथिंनिफ्रायनो स्कुलाव थांसिगोन बाबुआ ओमफ्राय हासबेन्डआबोथ' दा नेक्स्ट मान्थआवसो फैनो मोनसिगोन नालाय दा आं हारसिं जासिगोन आइ आरो आंल' जासिगोन आरो नै श्रियाया फैना दंथ'यो श्रियाया फैबाय थासिगोन ओमफ्राय दे ना दा आरो आइमोनाबो माने आइलाहानाव थांगोन आब'जों आइलाहानाव थांगोन आरो बाबुआ मैया थांनायखाय दिनैनो नायनो लुगैबायनो आइया बेनिखाय थांसिगोन आरो ओमफ्राय साम' खनना लादों साम' हैसिगोननो ओजोंहाय माने साम'खौ मोननो नागिरा आरो बेनिखायनो बेनिफ्रायनो लांनो नागिरदों ओमफ्राय दाथ' दिनै सानसे आं हारसिंसो आइबो गैया जागोन नालाय दालाय माथो भिडिअ बानायबाय थानो आरो हारसिंनो ओमफ्राय गोसोखौबो गाहाम नाङाखै बाबुआबो गैला सानफ्रोमबो माने जों 24 घन्टा हायाबाबो माने जिखिनिया बाबुआ न'आव थायो जों एकेलगे थायोमोन दा माने गोसोखौ गाहाम नाङाखै आरो आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय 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 दे बाय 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 बाय